नोंथांमोना आसाम नाङैनो खना खनला मुंदांखा जानाय दोंसे मेथाइ गुवाहाटी सारियालि बेखौ खोनाबाय जानांगौ, नाथाय मेथाइ रोजाबगिरिखौ नुफेराखै एबा सिनायफेरा जानांगौ। बिथांखौ जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो नागिरदों। बिथांनि मुङानो जाबाय कमला स्वर्गियारी। बिथांनि जोनोम जायगाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय पुब आथियाबारि मण्डल सुबा आरो बिथाङा दरं जिल्लानि सियालमारि गामियाव हितेश बसुमतारीजों जुलि जाहैयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गाव अंगनाबादियाव खामानि मावो आरो फिसाय हितेश बसुमतारीया नखर सामलायनो थाखाय गुबुनाव नखर हाजिरा खामला मावथिङो। मख'जाथावदि गाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांदोंब्लाबो नाथाय दायो गोबां गोदान मेथाइखौ खोनासंगिरिफोरनो खननानै खोनासंहोनो बिथांखि लानायखौबो फोरमायो। लोगोसे बिथाङा गोदान जाखांफुनाय लाइमोन मेथाइ खनगिरिफोरखौ खुगा मेथाइफोरखौबो रोजाबनो खावलायो। आंनि मुङा कमला स्वर्गियारी, डिस्ट्रिक्ट जोंनिया दरं डिस्ट्रिक्ट गोलैयो, गामिया जोंनिया सियालमारि। गुवाहाटी सारियालि मेथाइखौथ' गासैबो जोंनि सुबुंफोराहाय बर' सुबुंफोरा बा बर' सुबुंनिबो अनगायै गुबुनफोराबो जोबोद अनसायदों। बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनो। खुगा मेथाइ बे गुवाहाटी सारियालिखौ रोजाबनानैनो आं दिनैहाय गासैनिबो आगोलावहा माने मुंदांखा जाबाय। बेनि थाखाय आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो। बे गुवाहाटी सारियालि मेथाइखौ रोजाबनो थाखाय माबायदि गोसोआव फैदोंमोन एसे फोरमायनानै होनो हागोन नामा? औ, बेखौथ' आं मेथाइ खननायखौ गारबाय होननानै बुंजागौमोन आरो। 19 बोसोर आं गारना थाबायमोन। नाथाय आंनि बियादै फिसाला सानै दङ। बिसोर सानैया आर्ट फाइन कलेजाव क'क्राझाराव फरायो। सासेया बे जोंनि कपाटियाव बल'फाइ स्कुलावनो फरायो। बिसोरो आंखौ थुलुंगा होदोंमोन आरो, मादै नोंथांनि गाराङा जोबोद मोजां, गोदै, एसे मोजां मेथाइ खननो रोंगो, इउटुब मोनसे चेनेल खुलिनोसै जों साथामबो बिदिनो माबा गोजाम खुगा मेथाइफोरखौ बेफोरबायदिनो हगारनानै जोङो गासैबो सुबुंफोरनि गेजेरावहा मोनथिजानो हागोन बा जों गालांनो हागोन। उन्दै जेनेरेसनफोराबो गथ'फोराबो माने मोनथिनो हागोन बिदि होननानै माने जोंहानि बियादै फिसाफोरा आंखौ थुलुंगा होदोंमोन आरो। बे गुवाहाटी सारियालिनि बादै मा मेथाइ रोजाबखो दिनैसिम फोरमायनो हागोन नामा? ओरैनोथ' आङो 17थासो माने खुगा मेथाइ रोजाबनानै आंनि के स्वर्गियारी इउटुब चेनेलावहा हगारखांबाय। बिनि अनगायैबो आङो दोंथाम रेकर्डिं खालामबाय, दोंथाम मेथाइ। मा मेथाइफोरखौ रेकर्डिं खालामदों फोरमायनो हागोन नामा? गुवाहाटी सारियालि मोनसे आरो फुजा दा गोदान मोनसे, ओमफ्राय आरो फैलायबाय सफैलायबाय बैसागो मेथाइ मोनसे। बेखौ एसे रोजाबनानै होनो हागोन नामा? नोंनि मोजां मोननाय मेथाइखौ। फैलायबाय सफैलायबाय सिखिरि सिख्ला आं, बारदै सिख्ला आं, बैसागि सिख्ला आं, बैसाग दाननि गाज्लोन महर गोसा हालो दैलो मिनिसोरां, बयनिबो गोसोआव उदां जेनिबो जिंगा गैया जोंहा उदां। बे मोनसे आरो बैसागु। बिनि बादै दा गुबुन मेथाइफोर रोजाबनायनि थाखाय माबा मोनसे बेबायदि हाबाफारि लादों नामा? दा मोनसे आं रेकर्डिं खालामनो होननानै सानदों। बे मेथाइआ एसे माबा आरो फानि टाइपनि खुगा मेथाइआनो बेबो बेफोरबायदि आरो मेथाइआ। एसे खननानै होनो हागोन नामा? खोनासंजागोन। दावराय बायदि बिरहां गोसो आंनि उरां फारां, देलाय मालाय बोजा थांनो नुलायलांबाय आं नोंखौ हेमा मालि। दावराय बायदि बिरहां गोसो आंनि उरां फारां, देलाय मालाय बोजा थांनो नुलायलांबाय आं नोंखौ हेमा मालि। बेखौ हौवासाया खनो आरो, ओमफ्राय आरो हिन्जावसानिबो थागोन, हिन्जावसाया बुंगोन आरो उदै बेलदां गन्थं नाग्रा लासिं सिं, बेहासो गबरसिं, लाजिनाय गैया नामा नों आंखौ एदावबायनो, लाजिनाय गैया नामा नों आंखौ एदावबायनो। बेफोरबायदि आरो मेथाइआ। नोंथाङा सासे रोजाबगिरि हिसाबै दा माबायदिहाय न'खराव सोलायबोदों एसे फोरमायगोन नामा? रोजाबनानैथ' आङो जेनेबा मोजां मोनो। खुगा मेथाइ रोजाबनानै बा गोदान मेथाइखौबो आङो रोजाबो सम आं मेथाइ रोजाबना मोजां मोनो। बिनि लोगोसे आङो अंगनबादि वार्कार मावो। बेफोरबायदिनो न'खरखौ अंगनबादि वार्कार मावनानैनो बिदिनो टुक टाक सोलिलाङो आरो।
दानि जाखांफुनाय जि खनगिरि लाइमोनफोर बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? बिथांमोनखो आं खावलायनो सानो बेफोरबायदिनो गासैबो उन्दै उन्दै गथ'फोरा जोंनि गोजाम आगोलनि खुगा मेथाइफोर बेफोरखौबो माने रोजाबनो नाजानांगो गोदानजों लोगोसे जोङो गोजामखौबो जों लाखिफानांगो अब्लासो जोंनि गोदोनि आबै आबौमोननि खुगा खुगा सोलिबोबाय थानाय खुगा मेथाइफोराहाय थांनानै थागोन बेखौ आं खावलायो गोदान खुगा मेथाइफोरखौथ' दानि जुगावहा गोदान मेथाइयानो मोजांसिन सोलियो बिनि थाखाय गोदान मेथाइजों रोजाबनायजों लोगोसे खुगा मेथाइफोरखौबो गोदो गोदायनि आबै आबौनि मेथाइफोरखौबो रोजाबनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जायो। नोंथाङा खुगा मेथाइनि बादै फैबाय थानाय समाव गोदान मेथाइफोर खननायनि थांखि दं नामा? औ आं सानो खुगा मेथाइजों लोगोसे खाबु मोनोब्ला समजों गोरोबलोब्ला आङो गोदान मेथाइफोरखौबो आङो रोजाबगोन होननानै मिजिंथियो आरो आसा खालामो। फिल्मफोराव खननायनि सिमां दं ना गैया? फिल्मफोरावथ' खननायनिथ' सिमां दङ आंहा एसे प्रब्लेम दङ मानो होनोबा आङो मिउजिकआव एसे माने माबा जायो आरो खुगा मेथाइ ओरै खामजोंल' खनबाय थानायखाय एसे सुरतालफोरावहा एसे माबा जायो थेवब्लाबो आं नाजागोन माने आं इयुनफोरावबो माने चान्स मोनोब्ला खनलांनो होननानै आरो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।